Tini buba gerani ima Tini mekang hengsetan Tini buba gerani meke Awa tak berlai situng Tini buba gerani ima Tini mekang hengsetan हम संगतिने चिने 24 रामचंद्रगढ़ असेंबली कॉन्स्टिट्यूएंसी बिसिंग खबजा चिने उत्तर प्रदेश एडीसी विलेज कमिटी बिसिंग चिने वार्ड नंबर 2 चिने आम चेन लुकरक बाय चिने बुबाग्रान थानजन खरम पिलाइते जों जत तियारं लाइजाक बुबाग्रान 1 लाख 5 चौमानि बगै आउन बगै जों तिने कामी कामी थाङै चिने लुकरक कक सालाइया जों जतन तियार चिने रामचंद्रगढ़ आम सायो ते कुनो सीपीएम बीजेपी आईपीएफ तिनि गरै जों जत तिपरासा जों जत बगन लगिबो तंगो अम हाइक्लाइ जों जत नगनग थाङै जों कक पिलाइ तंगो अम हाइकिन जों काम रेस्पॉन्स मानि तंगो ताम मुंदा ताम साथा ताम जरा ताम देबनो जों जत थानजगलाइ जों तियारं लाइजाक बसकांनि जे 2023 नि बोरे 1 लाख 5 चौबानो जों चिनि रामचंद्र बरक तियार कप्लाइ खालायनो बगै गोबां बोर्ड कप्लाइ खालायनो बगै जों तियारं लाइजाक आनबाय जों दिनि चिनि उत्तर प्रदेश बिसिंग फालि जों नगबुरम थाङै बगन थानजा खनो पिलाइ तंगो जों अबन साइमन जे 1 लाख 5 चौबा कप्लाइ हागे चिनि बुबाग्रानि जे नाहार मंगो जों सगै हंकै चिनि तिपरासम जे चिनि परमानेंट सल्यूशन माननाय चिनि हासिनि शासन मानन बगै चिनि बुबाग्रा जे चिनि चौबा खलाइ तंगनि आनबाय जों जत चिनि यो दुंथं बुमा बदं थं अकारम जों जत खाबागस खलाइ जों अखलाइजा चिनि रामचंद्र गत जे कुनो पार्टी करे ओनली तिपरामथा बिसिंग बुबाग्रानि चौबा जों कप्लाइ खालायनो तियार लाइजा हामबाय